हेलौ लोगोफोर, Good morning and welcome to back my YouTube channel बयाम बाग्लारि। स' दिनैनि भिडिअ आं लाबोनो नागिरदों गोथां आरो ग्रिन नेचार। स' नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे भिडिअखौ। गोबाङानो 5:30-11 जाबाय फुंनि नंबावलासो। नै सेंग्राफोर होजानि भिउखौ होदां आरो सोरांनानै बिजा फिनमावा नुयो। बै हाजोआ नुदोंना सेंग्राफोर, लोगोफोर? बे हाजोनि भिउसखौ मालाबा खोन्थाहैगोन आं। बे हाजोआ जाहैबाय दगमखा हाजो। जाहानि न'निफ्राय नुहुरजोबो आरो दगमखा हाजोखौ। जाहैबाय दगमखा हाजोनि भिउस आरो बै टावारा लारफारानि आरो लारफारालायनो, सरि, माबा जामुगुरिनि टावार आरो बेयो दगमखानि माहामै हाजो होनो। लोगोफोर, मालाबा आं बिनि इनसाइडनि भिडिअखौ देखायहरगोन आरोना। बे मन्दिर दं, बे मन्दिराव थांबा देखायगोन आं माहामै हाजो। लोगोफोर, जाहानि न'नि भिउस आरो बे एलपि स्कुल ओरैजा नैबे जा सानजा नै जाहानि न'आ बेयावनो आरो गासिबो एरियानो गोथां जाहांबाय, गोथां जाजोबसिगोन आरो साननैसोनि उनावनो। र' आरो दायो बिजानि भिउसखौ देखायबावगोन, हाजो बारिनि भिउसखौ गोथां। स' नै लोगोफोर, फाइनालि आंनि न'नि खिथुनि माइ गायनायफोरा बरिया गोथां, ग्रिन नेचार, उफ मजा। गोथां गोथांबाथाय बुहुत मोजां नाङोलै। एभरिथिं अल ग्रिन, उफ, what the look like awesome यार, उफ मजा। बे सान्दुं ओंखारबायना, बुस्थुआ बारा मोजां नुहुरासै, सान्दुङा दानबाय। नैबे जयदागनि हाजो लोगोफोर, नैबे जयदागनि हाजो आरोना। नैबे बे थिफुङा ओमफ्राय मालाबा मोनसे बान्दो होननाय जायगायाव लाहैगोन आङो, बेखौ नुहैगोन। नै बान्दो होननाय जायगायाव बैखौ नुदोंना? नैबे जरा हाजोआ नैबे बे नैबे बे हाजोआ, बे हाजोनि बैजा थांनांगौ आरो दा बेनिफ्राय बारा नुहुरा। नुहुरो नुहुरनायाथ'। नै इलाय बिजा इनै बे जरनि एसे ओरै हाबबावनांगौ आरो ओमफ्राय बे जरावनो आरो बान्दो होननाय जायगाया। स' बेनिफ्राय बेयावनो थांबा आं मालाबा दै देम सुइस गेट थेनानै दोननाय दं आरो। स' बेखौ नोंथांमोना मालाबा आं थांबा बेखौ नुनो मोनगोन, आं देखायगोन आरोना माबायदि माबायदि जायो बान्दो होननाय जायगाया। सब बहुद दुनियालै। दिनै आं बेरे फुंजानि दुब्लि बारियाव फैनानै गोसोखौ गोजोननाय नांदों, माने एभरिथिं अल ग्रिन, उफ मजा, बिराद मोजां नांदों आरो। दिनैसो माने गैया, दिनैसो दुब्लियाव आगान होफैजेनबाय आं साइसनो, माने फैयाखै आरो देग्लाय दैज्लाङाव माने दुब्लियाव ओंखाराखै आं। माने देग्लाय मानो होनोब्ला ओंखारनोथ' ओंखारगौमोन आरोना, बुस्थुआ माबाबायना आंनाबो दाखालि पार्टि जानो थांनायाव बोरमा दिरुङाव नांथानानै फोरलाब गोलैनानै आथिङा दोलानानै थादों बुस्थुआ, बेनिखायनो थाखायनो थांनो हायाखै आं साइसनो। स' लोगोफोर, दिनैनि भिउसआ बेनो आंना ग्रिन नेचार। स' नुबाय लोगोफोर, नायदो। स' बैजानिखौबो नुगोन, आं देखायगोन बान्दो होननाय जायगायावखौबो। जों गामिया बहुद गिदिर लोगोफोर। जों गामियाव बुंनो थाङोबा बेनिफ्रायनो बैसिम बेजा मोनसे लामा दङ आरोना, लामा दङ। ओमफ्राय बै मोनसे गामि नुहुरनाया ओरै गिदिंला गिदिंलि आरोना, गिदिर जों गामियाबो एसे इसेबांबो गिदिर नंथारा आरोना। नै लोगोफोर, आं बान्दोआव थांनो होननाया। बान्दोआ नैबे जायगायाव, नैबे जायगायाव बरियानो थांगोन। बेनिफ्राय ओरै मजानो बे जयदागनि आरो जयदाग बे रामफख्रि गामि होनो बेखौ। थिलाबारा बै दुर्गा मन्दिरा, दुर्गा मन्दिरा बेनो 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 थिलाबारानि दुर्गा मन्दिरा सब बे आरो थिलाबारानि दुर्गा मन्दिर। आंना फट'आ बारा मोजां, केमेराया बारा मोजां क्लियार जाया। सब थिलाबारानि मन्दिरा बेनो। बेखौ अक्ट'बराव नुनो मोनगोन लोगोफोर। गोगोम गिदिर जायो जोंना बाहायबो। देग्लाय एसे प्रग्राम फाथिनांगोन, थांनाय बोसोरावथ' प्रग्राम जायासै, देग्लायबो फाथिनांगोन। बे फाथिगोन ना फाथिया मिथिथ'आ आरोना, लकडाउननि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। ओमफ्राय दासो बुस्थुआ देग्लाय जागोन जाया मिथिया आरो। अक्ट'बरावनो जाखायो नालाय, लोगोफोरा फैयोबा आंनाव कमेन्ट खालामनानै फैनो हागोन। बिन्दासनो देखायजोबगोन आं साइसनो। दे जोबजासिम नायदोंब्ला लाइक खालामदो, आरो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। गोजोन्थों।